खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। जोंनि बर'नि बिर जोहोलाव दियारनाब्ला सारजों लोगोसे गासै बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोननि दिनै दिल्ली सुप्रिम कर्टआव हियारिं जानो थांगासिनो दङ। बिनि माखासे आपडेट बा नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायगोन, नोंथांमोना जोबजासिम नायलां। लोगोफोर थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ जितु जोंनि बर'नि बिर जोहोलाव दियारनाब्ला सार रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो बारग' एनडिबिफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै थानाय बिथांमोननि जितु सुप्रिम कर्टआव हियारिं जानो थांगासिनो दङ। बेखौ लानानै डक्टर अनजालि दैमारि मेडाम बिथाङा मैयानि दिनावहाय पस्टनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो बारग' एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव फैनो हानायनि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबनो थाखाय खावलायहरदोंमोन बा बिथाङा रिकुवेस्ट खालामदोंमोन। बे अनजालि दैमारि मेडामनिल' रिकुवेस्ट खालामनायनिल' खोथा गैया, बेवहाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बर' हारिनि थाखायनो बे मोनसे मावनांगौ हाबा बा दायित्व। रन्जन दैमारि सार बिथाङा जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बर' हारिनि जिथु आलादा रायजो दानायनि जिथु मोनसे सिमांखौ लानानै बिथाङा बिग्रायदोंमोन। नाथाय बिथांनि जे सिमां नुनाय बिथांनि जे थांखि बे गेजेर ससेयाव आसुखान्दा बायदि जानानै थाबाय। नाथाय बिथाङा दिनैसिमबो उदां अख्राङाव फैयाब्ला जों बर' हारिनि गेजेराव गेदेर दुखुआ जानानै थाबाय थागोन। बेखायनो इसोरनियाव आर'ज खालामनाय बा रन्जन दैमारिखौ बख'नायनि थाखाय साफ्रोमबो लिडारफोरनि मावनांगौ दायित्वआ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि बर' दैदेनगिरिफोरनि लिडारफोरनि थाखाय बिबान बियो। मानोना बे जोंनि हारिनि थाखाय सासे सम्पद, सासे रन्जन दैमारि सार बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि थाखाय हारिखौ फोथांना लाखिनाय हारिखौ रैखाथि खालामग्रा सासे गेदेमा सुबुं। बेखायनो जों बिथांखौ जेरैखि जाया माबायदि उथां खालामनो हायो बर'नि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव खामानि मावनांगौ, नायनांगौ। नाथाय बुंनो हाया दिनैनि दिनाव थारैनो बिथांनि रिजाल्टआ बिथांनि जिथु हियारिंआ मोजां फिथाइ थायगोन ना गोखै ना गोखा बेखौ जों रावबो मिथिया। थेवब्लाबो जों मोनसे आफसुस खालामदों जितु बे हियारिंआ थांनाय 2025आवनो जानो गोनांमोन। नाथाय 2025आव जेतिया सुप्रिम कर्टआव हियारिं जानो थांदोंमोन बेहाय 2025नि नभेम्बर 11 तारिखआव सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ चेन्ज बा सोलायनायनि थाखाय कर्टनि माखासे नेमफोरा गासैबो रुल्सफोरा सोलायनो गोनां जादोंमोन। आरो बे रुल सोलायनायनि थाखाय नेम सोलायनायनि थाखाय दियारनाब्ला सारजों लोगोसे साफ्रोमबो बारग' एनडिबिफोरनि जितु हियारिं जानो गोनांमोन बे मानो दोनथ'नाय जादोंमोन आरो बै हियारिंआ केन्सेल जानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै बोसोरसेनि उनाव 2026 जानुवारि 29 तारिखआव बे फिन आरो हियारिंआ जानो थांगासिनो दङ। बेखायनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो बर'नि बिर जोहोलाव बारग' एनडिबिफोरा उदां अख्राङाव फैनो हायो आरो उदां अख्राङाव फैनानै बर' हारिनि थाखाय बर'नि थामोनथा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव बर' हारिखौ गोजौ थाखोजों दावगाहोलांनायाव हाबा मावफैनो हायो। बेखौनो जों बयबो आर'ज खालामनांगौ उदां अख्राङाव फैनो हाथों आरो दिनैनि दिनाव बिथांमोननि जिथु फिथाइ थायनो गोनां रिजाल्ट बे मोजां जानानै फैथों बेखौनो आंबो आर'ज खालामबाय आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आर'ज गाबनांगौ। बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय, फोरमायबाय। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों रन्जन दैमारिनि नामाव बारग' एनडिबिनि नामाव बिथांनि जास्टिसनि नामाव नोंथांमोना कमेन्ट खालामहर। बेनोसै।